वीर जवानों द्वारा जलाए दीपावली के दिए हैं। रायजोफोर आं नोंथांमोननिसिम मोनसे गुसुं भिडिअ आपडेट लाबोलायबाय। नै दा आं ओरै जे बाव माइबारि बे माइबारियाव एसे बेरायग्लांफैदों आरोखि। नै ओरैहाय दं जाहैबाय मोसौ खाथावथाव, बेयाव माइ दं नालाय, माइ दुब्लि सेर आरोखि। बाव मोनसे दुब्लि जोंनि जेन गामिनि गायग्रा आबादथिलि, बे सेरावनो आं मोसौ खाफैदों। दा जेनो गोबां मानसिफ्राबो नै दा देवालि फालिदों। बे देवालिखौ जोंना इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि साराबो नेभि जे रैखाथि हान्जाफोरजों बिसोरजों थांनानै देवालिखौ फालिदों। मा बुंदों नोंथांमोना दसे उनाव खोनासंनो मोनगोन। दा बे थांनायनि सिगां नै दा गोबां मानसिफ्रा जे दा BPF जे सरकाराव फैबाय, गभार्नमेन्टआव फैबाय, बे गभार्नमेन्टआव फैनाया माखासे मानसिफ्रादि गोबां माबानि मेम्बार जानायनि सोलायदों, चेयारमेन जानायनि सोलायदों, गोबां बिभिन्न। आं बेखौ बुंनो साना, सोरखौबा बुंनानै सोरनिबा सायाव दुखु एबा रागा जोंहोनो साना। दा जिखुनु हक जाया मानो मा क्राइटेरिया आरो बेसेबांखिनि इडुकेसन नांगौ। दा मेम्बार जानो थाखाय मेट्रिक पास ना सोरबा अनेक 5-6 फरायनाय बा थाखोसेल' गावनि खुनुरुखुम नाम लिरनोल' रोंनाय, बेफोरबायदियानो जादोंबो जानांगौ। दा गोबां दङ, बुङोबा गाज्रि मोनलायो, नङा होमबा? जिखुनु जाया माने नैबे माबा लिस्टआव जे सार्ट लिस्टआव नायबानो नोंथांमोनहा बुजिखागोन, नायबानो जाबाय आरोखि। दा मा बेसेबां इडुकेसन नांगौ। दा माखासे लेटार गारनो थाखाय बा सोरजोंबा एसे एनै मोजां बा गावनि एसे स्किम रोंनो थाखाय एसे एनैथ' बर'निबाबो लेटार गारनांगोन ना। दा बेखौनो रोङाब्ला गाव माबाल' आं मेम्बार जानानै माखासे एसे एनै सरकारनि अनसुंथाइखौ मोननो बेबायदि लुबैबालथ' जानाय नङा ना। दा एसे एनै रोंगौथियाबो थानांगोन आरो। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय। ये क्षण यादगार है, ये दृश्य अद्भुत है। आज मेरे एक और अथाह समंदर है, तो दूसरी ओर मां भारती के वीर सिपाहियों का अथाह सामर्थ्य है। आज मेरे एक और अनंत क्षितिज है, अनंत आकाश है, तो दूसरी ओर अनंत शक्तियों को समेटे ये विशाल विराट INS विक्रांत है। समंदर के पानी पर सूर्य की किरणों की ये चमक एक तरह से वीर जवानों द्वारा जलाए दीपावली के दिए हैं। ये हमारी अलौकिक दीपमालाएं हैं। मेरा सौभाग्य है कि इस बार मैं नौसेना के आप सब वीर जवानों के बीच ये दिवाली का पावन पर्व मना रहा हूं।